बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनै 2026 मायथाइनि 19 आगस्ट दिनैनि माखासे गोनां खौरांफ्रानो जादों। सेथि रादाबाव दङ बिश्वनाथ जिल्ला गहपुर हालामनि सिङाव थानाय 1 नं गरहागा गामिनि ददिराम बसुमतारिया इटानगर मिउनिसिपाल कर्परेसननि सीसीटीवी केमेरा अपारेटर हाबा मावनानै अरुणाचल प्रदेशनि सीएम पेमा खांडू बिथांनि आखाइनिफ्राय तेस्रि आख मान बान्थाखौ मोननो हादों। आसामनि गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा माखासे गोनां बाथ्राखौ फोरमायथिदों। आसाम केबिनेटआव आजावदों गोबां गोनां थांखि। आसामाव गोदान बिफान बेखेवनो केबिनेटआ गनायथि होदों। इउथ एम्पावारमेन्ट एन्ड वेलफेयार बिफान बेखेवनाय जागोन होननानै मिथिहोदों गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। लोगोसे आसामनि कचिं सेन्टारफोरनिसिम आयेन खानानै होदों आसाम सोरखारा। मोन 10 आयेन फालियाब्ला खैफोदा बांगोन कचिं सेन्टारनि होननानै फोरमायथिदों डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। फैगौ अक्ट'बर दाननि 6 खालारनिफ्राय 10 अक्ट'बरसिम 17थि जुनियर नेशनेल सकबल चेम्पियनशिप खुंनो थियारि जादों। गुवाहाटी नोगोरमानि मालिगावनि NFRSA जोलुर गेलेग्रा फोथाराव 17थि जुनियर नेशनेल सकबल चेम्पियनशिप खुंनो साखाफारा जादों। मैया गुवाहाटी नोगोरमानि दिसपुरनि कन्भेन्सनेल सेन्टाराव दुलाराय आसाम सकबल गौथुमनि मावफुं आफादगिरि पंकज चौधुरी बिथांनि मासि सामलायनायाव जथुमखौ खुंफुंनाय जादोंमोन। 8थि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म सुबुंथिनि फायखि बान्था मोनगिरि निकेतु इरालुआ दिल्लीयाव रुंसारि जाबाय होनना खौरां मोन्दों। राजखान्थि आरो हारियारि बिथिङाव फोथायनाय आरो सावरायनायखौ दाफुंनो थाखाय 60 बोसोरनिबो बांसिन खामानि मावबोदों। गागि नागा गोजोन मावथि आरो गोरोबलायनायनि लामा दिन्थिगिरि लोगोसे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म सुबुंथिनि फायखि बान्था मोनगिरि निकेतु इरालु बिथाङा थांनाय मंगलबार खालि सानजौफु समाव गोदान दिल्लीयाव रुंसारि जादों होनना खौरां मोननाय जादों। क'क्राझारनि बिटिसि नेहाथारिख'आव बिटिसिनि सिट आखाइ इसान आरो रेशम सिल्क गेलेमु आरो लाइमोन ITFC बिफाननि बानगिरिफोरजों गोनांथार सावरायदों बिफानारि मन्थ्रि बिस्वजित दैमारि बिथाङा। बड'लेण्डनि रेशमनि मैखोम मुलाम्फा दैथायहरनाय हाथाइ फेहेरथायनि थाखाय सोरखारा लागोन हाबाफारि। मैया आसाम सोरखारनि आखाइ इसान आरो रेशम बिफान गेलेमु आरो लाइमोन अनसाय बिफान रोंगौथि थिसनथाइ आरो दारिमिनारि बिफान थागिबि आरो जनजाति फोथायथि आरो हारिमु बिफाननि मन्थ्रि बिस्वजित दैमारि बिथाङा क'क्राझारनि बड'लेण्ड सिल्क पार्क नायदिंना बेनि हाबा हुखानि सायाव बुजिनानै लादों। बरपेटा मेडिकेल कलेज हस्पिटेलाव मेगन थाइनैबो नुयि देहायारि लोरबां बेरामिनो सम बारलांनाय मुलि हरनाय गिख्रंथाव जाथाय सोमजिदों। देहायारि लोरबां बेरामिनो सम बारनाय मुलि हरनाय जाथायखौ लानानै खुद्रिखांदों नखरनि सुबुङा। जाथायनि सायाव थि नायबिजिरनानै सम बारलांनाय मुलि हरग्रा दायनिगिरिनि हेंथायै गोख्रों राहा लानो मेडिकेल कलेजनिसिम गोख्रों दाबि दुखुथिया नखरा। बिटिसिनि MCLAफोरा गिबि मन्थ्रि रिलिफ फान्डआव गासै 17,62,200 रां दान होदों। बिटिसि आयेन आफादनि बुंथिगिरि त्रिदेब दैमारि बिथांजों लोगोसे लेङाइ बुंथिगिरि बिजितगोरा नार्जारि बिथांनि थान्दै हान्जाया गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ लोगो हमनानै चेकखौ गथायदों। क'क्राझार सोहोराव रिक्सानि बारायगासिनो थानायखौ नोजोर बोनानै माबोरैबा मोनसे थि सामलायथाय आवथायाव लाबोनो हायो आरो सोहोराव हान्थामेला बिथिङाव नुजाथिनाय जेंनाखौ बोखारनो हायो बेनि थाखाय क'क्राझार सोहोराव रिक्सा सालायगिरिफोरनिसिम मोनसे फोसावथाय हरदों क'क्राझार मिउनिसिपाल बर्डनि मासिगिरि बिष्णु नार्जारि बिथाङा। बेनि अनगायैबो सोहोरनि फालांगिरि जायफोर बर्डनिफ्राय गनायथि गैयाजासे एबा नांगौ बायदि ट्रेड लाइसेन्स लायालासे फालांगि खालामगासिनो दङ आरो क'क्राझार सोहोरनि गासै मोन 10 वार्डनि थागिरिफोरनिसिम खौरांगिरि मेलनि गेजेरजों मोनसे गोनांथार फोसावथाय हरनायजों लोगोसेनो सोहोरनि माखासे जायगाफोराव गोनांथिखौ नोजोर होनानै जौगालु खामानिफोर मावनो लानाय थांखिफोरखौ फोरमायहरो क'क्राझार मिउनिसिपाल बर्डनि मासिगिरि बिष्णु नार्जारि बिथाङा। बदनाम जाबाय जेब्ला आं बेजोंनो खारखोमालांगोन फिसायनि सिगाङावनो गोसो थोनायखौ नागारनो हाया होनना रोखा खालामना होदों बिसिया। फिसाया बुंबाय ओइ नानि आंहा रावबो गैया बिजों दाथां। बकाघाटआव जादों इनाय गोसो थोलायनायनि बे जाथाया।
Ngoài জামিন বুলি কৈছো জামিন নাযাবিও জামিন ল'ৰাটো মই যিয়ে হওক তই ইমানখিনি ভাবা হ'লে আগতে মই বহুত ভাবিছো তোৰ কাৰণে তই যিয়ে ক মই তোক আজি থাপতে মাৰিছো নি কচোন কালি তই মোক ইমান মাৰিলে বুইছা ডিঙিয়ে চেপিছ ভাত খাব পৰা নাই মই কালিৰ পৰা তই ইমান মাৰিছ ৰাতিপুৱা তই নিজে মোক পানী ঢালি ভাত খুৱাই গৈছ পানী আনি দিছ তই নিজে গা মালিচ কৰি দিছ কৈছনে চব কৰি দিছ তই পইচা উলিয়াও বুলি কৈ মানুহজনী চব লৈ পলাই দিছ পইচা 1 টকা নাই পলা কৃষ্ণ ভগৱান পইচা 1 টকা নাই লোৱা পলা গোটেইখন তোক বিচাৰি ফুচাই তই বাবা ধান চাবা তোক মই লগ ধৰিছিলো ৰজা বিলে বৈ যাম বুলি গাড়ীখনৰ ড্ৰাইভাৰটোৰ লগত ভাল পায় আৰু তাই মানে ঘৰৰ পৰা আজি পইচা 60,000 টকা লৈ পইচা 60,000 টকা লৈ পলাই দিছে মই গোটেই দিনটো বিচাৰি আছো নুমলী গছ আৰু মানে তাই ভাবো কি আমি গাড়ীখন দেখি পাই অভাৰটেক কৰি আমি ৰখাব যে আমাক খুন্দিয়াই দিব লাগে খুন্দিয়াই দিবলৈ আহোঁতে তেতিয়া নামি গৈ দৰ্জাটো খোলোতে তেতিয়া এজনী আপোনাৰ পত্নী মোৰ মাইকী নিজৰ মাইকী এজনী মোৰ নিজৰ মতা ই যে তাৰ লগত যে মোক যে গোটেই ভাইৰেল কৰি দিলে হুলে বুলি পেলাই সেইকাৰণে তাৰ লগত বহুতবাৰ সেইকাৰণে যাবলৈ লৈছিলো ইনে নে মিছামিছি বদনাম কৰি দিয়ে ডাইৰেক্ট গুচি যাম কি আহে যায় গাড়ীখনত কেনে মাৰিলে গাড়ীখনত মানে আমাক খুন্দিয়াই দিব লৈছিলে ন মানে আমি তাহাঁতে চিগনেল দি দিয়াই বোকাঘাট টাউন আগৰ পৰা যে চিগনেল দি আহিছো আহোঁতে এই দুজন মানে চাই আছে এইখিনি দাদা দুজন মানে চাই আছে আমি এই তাই শুই আছে আৰু এটা এনেকে চিটত বহি আছে আহি গাইছে এটা ইয়াক ধৰি আহিছে আৰু তেতিয়া গাড়ীটো চিগনেল দিছো নাই ৰখোৱা তেতিয়া মই দৰ্জাটো খুলিছে লক কৰি দিছে গাড়ী দৰ্জাটো লক কৰি দিছে ধৰি অহা নাই মই নিজে আহিছো ধৰি অহা নাই আহিছো তাৰ লগতে থাকিম হ'ল আৰু নাথাকো তোৰ লগত তই তাৰ লগত জোৰা দিছিলি তাৰ লগতে আহিমে তাৰ লগত থাকিম বুলি কৈছো মই থাকিম আৰু मन्त्री बिश्वजित दैमारी बिथाङा क'क्राझारनि आदाबारियाव थानाय बड'लेण्ड सिल्क पार्क दावबायनायजों लोगोसे बिफाननि EM मावख'गिरि साख्रिआवलाफोरजों बिफानारि जेंनाखौ लानानै सावरायदों। जोबोद मोजां आं ओरैनो क'क्राझाराव आंनि मोनब्रै डिपार्टमेन्टखौ लानानै बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि डिपार्टमेन्टजों आरो EM फोरजों रायलायनो फैदों जे बेवहाय बायदिसिना जिथु जोंनि सोलिबाय थानाय खामानि बेफोर माब्रै जाबाय थादों आरो जोंहा दा गोदानै मा मावनो लादों आरो जोंनि स्टेटनिफ्राय बेबायदि माबाफोर दङ नामा माने जेखौ बेवहाय जोङो खालामहरनो हायो आरो बाखि माबाफोर बिदि गोदान साननाय बड'लेण्डआव जोंनि डिपार्टमेन्टफ्राव दङ नामा आरो जेफोरखौ जोङो माने थाबैनो मावनो थाखाय आखायाव लानो हायो बिनि थाखायनो फैदों आरो बेवहाय जोंनि EM जोंनि मानावगेदेत कर्मेश्वर राय बिथाङा आंखौ हांख्रायदोंमोन दाख्लै जे बेवहाय फार्माव खेबसे हाबनांगौ बिनि प्रजेक्टफोरखौ खेबसे भिजिट खालामनांगौ बे हिसाबैनो दिनै फुङाव फैनाय जाबाय फैनानै नायजोब्बाय जोबोद मोजाङै सोलिगासिनो दं मावगासिनोबो दं आरो ग्रेन्ड साक्सेस होननानै आं सानो माने सिल्कनि बेलायाव जितु प्रजेक्ट बेवहाय लादों आरो दिनै बेनिफिसियारिफोरनोबो माखासे मा होनो बायदिसिना आगजु राननानै होदों बे जोबोद मोजां खामानि आरो बेफोरो थुलुंगा होगोन जोंनि मावग्राफोरखौ आरो आंनि आखाइजोंबो दिनै बेखौ होदों बेनि थाखाय आं साबायखर बावबाय आंनि माने जिउआव आरो मन्थ्रि जानायनि उनाव जोंनि बिफाननिफ्राय बेबायदि बायदिसिना खामानि मावनायाव आंबो लोगो जाफानो मोननाया थाफानो मोननाया बे आंनिबो खाफालनि बाथ्रा टेक्सटाइलखौ जे बिटिसि ओनसोलाव मोनसे हाब बानायनांगौ होननानै खुब मोनसे सावरायलायदों आरो नोंथाङा बिफाननि सासे मन्थ्रि जानानै माबायदि मावलांगोन ना डेफिनेटलि बेखौ हाब बानायनांगौ अलरेडि हाब क'क्राझारा खिन्थु जों गासैबो सुबुङानो सांग्रां जानांगोन आरो बयबो बेवहाय पार्टिसिपेट खालामनांगोन दा जों जुदि रावबो मावलाया सरकारनिफ्राय खालि जोंनि न' बां लुबानो मेसिन लाबोबानो जाया जों दिनै इन्दिनि माने आबाद मावनांगोन जोङो थासुमलिनि आबाद मावनांगोन जों बेजों एम्फौ फिसिनांगोन जों खुन्दुं दिहुननांगोन आरो बे खुन्दुंनि गेजेरजोंसो जोंनि बायदिसिना प्रजेक्टफ्रा माने जानो हागोन आरो बेफोर प्रजेक्टनि थाखाय बायदिसिना फसंथान जाजोबब्लासो बेखौ हाब होननानै बुंनाय जागोन गतिके हाबा ओरैनो थोंजोङै माबा मोनसे प्रजेक्ट लाब्लानो जाया बेवहाय रायजो राजाफोरनि माने गासिबनिबो पार्टिसिपेसना बेयाव थानांगौ ओंखायनो जोङो एम्फौ फिसिनायाबो जोंनि माने रांखान्थिनि बिथिङाव गोबां जे मुलाम्फा होयो बे बाथ्राफोरखौबो जोङो दा बयबो बुजिनांगौ आरो जोङो बुजायनांगौ आरो दा नोंथांमोनाबो मेडिया हिसाबै बेखौ हागौमानि फोसावनांगौ जे दिनैहाय एम्फौ फिसिनायनि गेजेरजों बेवहाय माबायदि खुन्दुं लुनानै गासै माने अन्तराष्ट्रीय इन्टारनेशनेल माने बे बड'लेण्डनि
बे जिथु माने खुन्दुं जि इन्दि जि बे माबायदि मुंदांखा जानो हादों बे बाथ्राखौ जोंनि रायजो राजाया गोबाङानो मोनथिया गतिके एम्फौ फिसियोबा दा फिथोब फाननो थाखाय आंखाल गैया आरो माने इन्दि जि दानो थाखाय खुन्दुंनिबो आंखाल गैया